बरपेटा हावलियाव दंफैयो आरोना जोङो दा स' नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो आं जेबो देलायबाखै आंबो देलायाखै सिम्पोलसो फैदों गासिनो नायदो नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै आरोना आयु मा एसे लेथ्रा नुदों आंखौहाय इमान गोजाननिफ्राय फैनाय ना गारि गाखोनानैनो सेस जाबोजोब्बाय आरोना मेकआप खालामनाय गैया गैया नायलांबाय थादों होमबाबो थेवबाबो देखायनोसै आं Gusti आंना जायफ्रा फट' लानो गोसो बेयाव लानो हागोन आरोना आं एसे लाइकखौ खमायदों ओमफ्राय माने गाज्रि नुयो नालाय सिङाव हाबबाय आरोना बे मा सिङाव मिथिया बेबायदि सिङाव हाबदों ना सिङाव हाबदों मा दङ जेबो गैयानो दे Aina